नै दामा नायदो 6150 का बाला थैगोनसो नै बिनि दामा आरोना बे गोजाम नै दायो गोदाना लगायबाय आरोना नै बिनि दामानो 6000 वाव Hey guys, welcome back to my channel. जों दायो मंगलियाव थांगासिनो आरोना Xpulse थारमाने बे Monoshock होननाया बिराद थाब गाज्रि जायो आरोना बिराद प्रब्लेम होयो सालायनायाव मोजां जाया सकेटआ लिक जानानै दं नालाय दायो बेखौनो बानायनो थांगासिनो आरोना नै जों दायो मंगलदै टाउन मोनफैबाय नोंथांमोना मंगलदै टाउनखौ एसे नायदोलाय नै आं ससे क्लिप होफानोसै आरोना थारमाने बे सार्भिस सेन्टाराव थाग्राया बुहुद इमारजेन्सि लिंहरदोंमोन आरोना जोंखौ थारमाने दिनै थाङाबानो सकेटखौ मोननो नंला बुहुद मानसिनानो गाज्रि जानानै दङ बे सकेटआ आरोना बेनिखायनो जों इमारजेन्सियाव फैथारनांबाय दिनै नङाबाथाय मोननायबो नंलामोन ना आङो अर्डार होनानै दोनखादोंमोन नालाय बेखायनो लोगोफोर जों दायो माबायाव दंफैयो आरोना मंगलदैयाव आंनि गारिनि बे Monoshockआ लिक जादों सकेटआ बेखौ बानायनो फैदों आरोना दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादोलाय गारिया बिराद गाज्रि जाबायमोन आरोना बे सकेटआ ओरै मावबाय थायोमोन बेनिखायनो दिनै बानायनो फैस्राबाय आरोना स' गाइस आं देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना नैबेनो जाहैबाय मंगलदैनि हिर'नि आरोना बे सार्भिस सेन्टारा गब्ला गथा भिडिअ नायगासिनो बिथाङा गारियाबो थाबबो जायाखै नालाय बेखायनो सोरनि भिडिअ नायदों हा बनदा नामा रिहन अ यार नै जोंना दायो आंना नैबे सकेटआनो थांदोंमोन आरोना नै दायो आंनि सकेट गोजामखौ खुलिगासिनो आरोना गोदानखौ लगायनो थाखाय नै दामा नायदो 6150 का बाला थैगोनसो नै बिनि दामा आरोना बे गोजाम नै दायो गोदाना लगायबाय आरोना नै बिनि दामानो 6000 वाव नै जोङो गारि बानायखांनानै फैनानै जानोसैलाय दोखोनो उखैनाया ओंखारथारलामोन नै राद्रा जोंना होगासिनो जानाया थ' गाइस मैया आं नैबे बुस्थुखौनो हैदोंमोन आरोना मंगलदैयाव गोदान दासो मोजां जादों गारिया सालायनो नङाबाथ' देन्जार बारल'खायोमोन हाखर एसेबानो जों दायो न'आव थांफिनगासिनो आरोना बुहुद मोनालायबायबो मोनाबायना गारि बानायनो गोबाव लाबाय गारियाबो बिराद दंमोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ बोरै नायनानै मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो